जोबोद मोजां मोनदों बे चिरां डिस्ट्रिक्टआव फैनानै खुनु दिन आं बेबायदि फैफेराखै दिनै आं फैनानै जोबोद मोजां मोनदों जे जोंनि गेलेगिरि बिथांमोनखौ इसिबां जे सापर्ट होफैदों गुबुन गुबुन जायगानिफ्राय फैनानै नायनो फैदों आं बेखौ जोबोद मोजां मोनदों आरो बिदिनो सापर्ट खालामबाय था गेलेगिरि बिथांमोनखौ होनबासो गेलेग्राफ्रा गोसोआव गुदुं जायो। नोंथाङा माबायदि नाजानायनि गेजेरजों गोजौ फारसे दावखोलांनो हागोन? आंनि नाजानाया बहुद लं स्ट'रि बे बहुद आंबो गोदोनि समाव आंबो बिराद खस्थ' खालामदों खस्थ' खालामनायनि गेजेरावसो आंबो मालाबानि समाव मानसिया गोलैदों आंबो गोलैदों बाट बेखौ आं मालाबाबो गाहायाव दोनाखै बेखौ आङो गोसोआव लानानै नाजानानै आं दिनै साक्सेसफुल जादों। गेलेनाय बिथिङाव बायदि लाइमोनफ्रा बाहागो लानो नोंथाङा सानो? बाहागोखौ बयबो लानो हायो खेलायाव जे जिनिसखौ नों गेलेनो गोसोआव दङ बेखौ नोङो जेरावखि जाया मानो बाहागोखौ लानो हायो। आजिखालि सब इभेन्टआनो दाब दाब जायगायाव खेला सोलिबाय थायो थ' बाहाय बयबो बाहागो लानो हागोन गोसोआव दङबा। फिउचार बा सिन्था खालामगासिनो? फिउचाराव आंहा अनेक गोबाव दंबावो गेलेनांगौ थ' आं गेलेनायनि फारसेल' सानो आङो बाहेरा जेबो साना आंनि लाइफआ गेलेनायजोंसो जादों थ' आं गेलेनायखौनो सानबाय थायो दा आंनाव अनेक गोबां दंबावो गेलेनांगौ। थेंक इउ। दोनजोनाय मोगथाङाव बे सारखौ जों नुनो मोनबाय बिथाङा हायद्राबाद एफसिनि जानानै दाखालि गेलेदोंमोन आरो बिथांनि नाजानायावनो गल सोनानै बे हायद्राबाद एफसिखौ रेकर्ड खालामदों आरो जोंनि आगोमा बर'सा जों दिनै बेवहाय मोननो हादों। दानिया आङो जोंनि नायगिरि बिथांमोननिसिम हरनो थाखाय आङो गुरै खावलायबाय आरो बे सारखौ कमिटिनिफ्राय गांसे आर'नाइजों बरायनानै लानाय जाबाय। लोगो लोगो नैबे